किसा सुई फुनु करे सर नहीं नहीं दिया वो तो फुट कैसे बोले अब 1 फुट 1 फुट प्राय 12 इंची लाई ना 14 फुट रोकलाई 14 इंची 14 इंची ना 14 इंची रोकलाई से कलक ए अम हाय चारा ताखक ताइ बखक सं देब्रा कामी सम्पनगर ताइ मनपुर गान्डा र नरकन सकाङो आं फुनुक मानि आपेल बरय थाइजाक एकदम बुथु बुथु मकलबाय खोनायबाय बोखोनायबाय बखरक बायखा नांलाय दं माने आसोक नायथत खलायै आपेल बरय अब कायखांखांखा लाख लाख हाजार हाजार रां इनकाम खायमानाय हनै बिनि आरो आजराव 100ता बागानोसो जों हाबै फुनुंमानि आबो फुनुकसिनि फुनुगै कलपायलिया हंका अ सारा ब जागा मानथक नै नरकनो सारा बाहायनो अ जे सिनि सारसि त खरकसा मास्टार खाय तंनाय बिनि थानि मानथगो बिनि थानि सारा अवेलेबल तंगो हंका सिजन जरा हंका बनो कल खायखानो नरक सारा मानाय हनै नरकनो सामानि जों तिनि अ सारा बुसकाङो आचक जाक हंका सारानि बागै नरक कुनु टेनसन नंना नांगिया ताबकनो कायनाखा कायमांखा आपेल बरयनो आपेल बरयनि भेराइटि गोबांमान दङो हंका नरक जे नांसा स्क्रिन दो आं नाम्बार रुवानो अ जागा नरक कन्टेक्ट खालायै आपेल बरय कायनाखा कायसि मांखा हंका ताकलाय जदिनो तुमुंनो दाति काय हंका दातिनो मा फालनाय बसर कायसावनो नरक रांसि लेखाय मानसिनाय हंका आपेल बरय ब जागानि सकपायखा अब क्वालिटी काहाम द ना आपेल बरय क्रस खाय गुबुन रक द थेफाय तुबखा अब फुल डिटेल खाय सारबाय कक सालायनाय नरक नायतंदि आपेल बरय द ताबक सालायपायै खि खावै सारसि खाबाय खोना आपेल बरयनि सिजन द पाइग्राखा ताबो कायनानि जरासि फायख्या हंका सार साग्रा दे निने आपेल बरय बुसु कलक बमाहाय चारा किसा फुनुग्रा दे चारा तो अब नोंखाना आपेल बरय ना आपेल बरय चारा किसा कामगा फुनुक दे अब चारा आंखाथना नायनाय दे ताकक ताइ बुखक सं चारानि पलिबेग साइज एकदम चिकन ते अजन अब ना हायना पकेट दाइफा काइमांखा आसुको राबार पलिबेग खायिंगियाता हंका हाकर बाहायनो आसुक कुथु कटर खलायासु खुना नांगला मुस्किरो सागद्र आकद्रखा कायखानो बनो एकदम कायनानि सुबिदार ना सर आहिनो अ सारा बुसुक लक बुसुक सेन्टिमिटार बम हायके सनामजाका जों किसा नायनायलायनाय अब किसा रमग्रै सर कैमरामैन टाइक्से फादि नायदि अ सारा पुइला अब बरय हायनो साधारण बरय इनखाना ना सर अब देशी बरय अब देशी बरय हंका देशी बरय न जे राबार पलिबेग खामा हाय स्टाम जे मकल खामा हायता हंका अ जागा खाका इको नायदि अब खामानि हंका खाका अ जे मकल बयांति पासाकाता पासाकांखाना अब हंका हाइब्रिड अब न आपेल बरय इनखातना अब न आपेल बरय बिनि ओ ताम सानाय बिनि मादार प्लान्ट दंगो बिनि बुमा तंता बुफां तंता ओरिजिनल बुफां आबन होइते अ जागाव जुरा कलम खलाय खाता बरक सेम राबार पलिबेग खामा हायता मकल खामा हाय राबार हायनो हंका अमहाय स्टाम हंका सब समयनो काहाम जेकुनु स्टाम हंका मकल खावै अब आसायखा हंका सिनि सारनि थानायाव अ जे चारा बुसु क्वालिटीनि काहाम अब जों बुसु सेन्टिमिटार क्लक बमहाय चारा अब जों किसा सुइनायलायनाय किसा सुइ फुनुग्रा सर नहीं दिया वो तो फुट कैसे बोले अब 1 फुट 1 फुट प्राय 12 इंची लाई ना 14 फुट रोकलाई 14 इंची 14 इंची ना 14 इंची रोकलाई से कलक ए अमहाय चारा मानायता हंका अबैसा तै एसे चिकन फन चलो माने कटर हंका तै हामुखा हंका चारा हंका 1 नम्बर न जागा नरक तुमुंग कायना मुसुं हंका सिनि सारसि तो जे नम्बर जाको नरक कन्टेक्ट खायदि हंकानो अमहाय क्वालिटीनि चारा मानाय जागा हंका सारबाय किसा कक सालायनो सार साग्रा दे अ चारा हंका ब जागानि सकबाय नों द खाय आं खाया अम वेस्ट बेंगल सकबायो केलकाटानि आं आफ्रुन साखानाव न सिन त्रिपुराव बखलायमानाय करै खलायमानाय दंगो जोंबो रोंगो हायबोनो लेबार माया लेबार मायां थिन खलायमेता मकल थेपा थानो मकल थेपा थिनि बा पतिरपट बेजालता पतिरपट अ जागा गोबांमा गतंनो पुइलाव बिनि चारा मास नामग्रानाय देशी बरयनि चारा अ जागाव बराय बसलै दावै देशी बरयसि मानाय देशी बरयसि नों पुइला मास नामग्रानाय अमसु खलाय आबन यागलसे मकल थेपनानि जाटखा मास नामग्रानायता आकाबो तिनरव त्रिपुरा राज्य नायनेमनि अरन बररक तांगै खलाया हंके लेबार थिंमते माया लेबार दा गोरों तंफोनो पोसक जायगा रंग नाता आपति रंग ना ने खावान सता बगै नरव बररक खलाया गजा चिनि त्रिपुराबो बागान कटन दंगो हायफोनो खलाया तान जागो
aro hingke bongni pesa obo लाख लाख नार्सारि आजागाव आबहायके खलायो ब्रक नों भिडिअ बो नुखाना भिडिअ बो नुखा उनावनो सारारे फाइमानि बर नानो फुनो खरबले ओ जे जागा नों भिडिअ नुहुन माने लाख लाख नार्सारि खायमा जागाने न अ सारा सकायना जागा आ जागानि सकायो एकदम ओरिजिनल पुरा हबो मिस इन्डिया फियाबा अब का मिस इन्डिया अब मिस इन्डिया कसा थाइमानि कसा थाइनि अब थाइक्राको अब जतन थाइक्राक अमा बेदक फुनजो बाय थानायबो थाइक्राक अबनो बिसि रां रिखौ गटना अबनो गोबां रां रु बेदक सि सुंसाय माटन माने बेदक सुंसाय माटन नराफोर नुलांखाबले आसो थाइक्राक अब बेदक सुंसाय माटन थाइअब का तामा बुं टैक्स सायखनाग्रा दि तामा तं सारा तंगो गोबां मान तंगो आबन बिसिङो बल सुन्दरी तंगो ताइवान तंगो अब खतु मिस इन्डिया तेबो तंगो अलका जेन पद्रेपन तंगो नोंना नामबो सुंखनाय मानता हाबा हायता आबन बिसिङो जे थाइकुंनाय बननो काइमांखा जाता नों बाबन बिसि फालामो संता बुइ जाते काइ लसंया जात हाके बल सुन्दरी रखंके आबके उलो मुनब्ला उलो मुननै बुइनसे लास्ट नै आंगाबनो खलाया ताउति अंकाबो यंग रमिथां बुइनसे पाइथागोबा पाइथाव ताबो कलमा सिजन फाइकले ताबो त नों फानतरो फन नायनायदि यंग बेगन हापैबे के फाइ फानतबो थाइरगो आउन बागे बराय बो आं तनै नायखा लास्ट ता तनै नायमानि बेबं यंग हाबजों मामं नाबन बागे आं बल सुनो नासक हामदते ता तुंग मानि जरा फाइके यंग रो बिसे आगारुता रंग यंग रो आकार गाब्रो न नारनानि कठिनता हाके मिस इन्डिया नि आ सिजन हके यंग काइछपन हाबिया यंग करै आ सिजन ता मिस इन्डियन जरा आबनि जरा बथाय थेमनि जरा वो यंग काइसेपन करै लोकरो जे हामजां मानो निनार अर्डार नै मानो आनारो तुइ कल खायो नाय मानो जे नांसां मानो एका अमाहाय काइसे सारा ताबरम दे अब जे स्केल बाय सुमान बुसु कंखमो और 14 इंची एका अमाहाय 14 इंची तुमुनो सारा नानान हिंका बुसु रकर नाय नों आं तो इको सेमन डेट नबो सावै रखां ओ जे बागाना फाइबुरो सेमन 60 टाका खौ फालं होलसेल रेट ताबो होलसेल सेमन रेट नङै अब जारा 100 नानै रक बरन आं 60 टाका खरता हागे फांसा फांनै नानै रक दं खुसरा रक बरन 100 को मा फालु गाव फांसा जदिनो 100 ता सारा ना खांखांका नरक 60 टाका खामानाय जागा पुस अ जागाव अब जागा लोकेशन हंका जेमनपुर सम्पनगरनि यां देब्रा कामी अ कामी ओटा हंका सारसि तो बाय नरक जे कांटेक्ट नम्बर कल खायखनो ब लोकेशन जतो साइरिनाय गा बि नगो 60 टाका खामानाय अमहाय चारा 100 ता चारा ना खांखाय हंका गारि भारा रक आखरक दाबनो नि नंनाय नौतमा गारि बाय तुबुय दलां थां हंका अबतो एतो आस गारि कटरो नांलाक चारा बुसाबा 1000 तो चारा दलांनानै हायनो मोटामोटी गारि क्लुलुक तुफानो दलां थांमानै ना सार अबखा बियां बाहायके तुबखा सार अब अमो ट्रेन बायस फायो ट्रेन बाय फायो नोंखा आगे बायर न सकता सारा रहर दे हंका यांग हका रेडी ख टंका हायदा यांगो माल सपा केंका माना हारता बरानो कल खलायता आयं केलकाता हायदिन कल खलाय निन माल सौइका ट्रेन सौइका नि छाता ब्रो नोंखा फोन बाय दार अर्डर ना अनलाइन टिजरी फोन बाय अर्डर नोंखा बायके सिनि लायका ब्रो बाय उइको फोन रगो नायनो सिन लायकेता ओलो कल लख नम्बर नाय कल लख लायकेता हाके बरो भिडियो कैमरा रक साखरी फुनु कता सारा रक अबहाय नै हगा जेसा लाख फानसि नों सारा अर्डर इखा तुइ फाइमां खाता तुइ फैमानो ओ माइका सारा फाल टमन कय बसर का सार सेमन बाय टाकलाय सिमसिको बिसिंनै 2 बसर सिको बिसिंनै सिको हंका आपेल बरनो कारै तैताम सारा मान थक मानो थाइसु रगबो तलांनि हिनतङानो थाइसु गयाम हाके कावाजी लेबुता ताई दामसाने कमला सारा गोबांमान दङ भेराइटी पदरे पतलां दिहिन दङानो थाइजौ सारा थाइपं जे बर मुनसो कायना मुसुंमान कायमां हाटा मानु थाइपं 12 मासिया दङ सेजना दङ 12 मासिया आबा हाइतलां दिहिन दङानो हाका आंसो यां सेलदां नंगिया नै केबो जुद अर्डार नाय दंखो तो आं आइनि तुइ फै नों मंसामोन आबो तुइ फैनिता एंका नरक तामा कायना मुसुं आपेल बरय कायना मुसुंखा आपेल बरय अर्डर इमानो थाइसु कायना मुसुंखा थाइसु रिमानो थाइसु कल कचा कटर कायसे 2 केजी 3 केजी कानाय जाताम हायबो दङ थाइसु रक एंका थाइपं बहायनो 12 मासिया बसर 3 बार थाइने जात आबो बनरक थाइपं कायमान थाइसु कायमानो लेबो कायमानो जे कायना मुसुं माने कायमानो सार सितो बाय कांटेक्ट खायदे बिनि कांटेक्ट नम्बर
hengka sara ni do apel boroi norok na ang phunuknai ni kok rimani tini phunuka bini sara sara size tai sara bom hai norok screen bo nukhana hengka buskang salo norok bai malai nai tomong no norok tabo ready khlai kaina kai mangkha je kono phol phokra kai mangkha na sar मानखा ताबो एडवांस काय के हंके साउ बरायता तांगो हिमालय आंगाफ्रु मासागा दाति काय के हंके नों निन बुफां गुरुतनाय कटरनायता बुफां तरखा हंके बथायबो गोबां रनाय आबा हायता आबोनो दाति काय मांखा साउ hengka je sara bahike kainai hakor busu kuthuk khainai busu meter kainai tamo bithiri nai hengka bithiri man pore o je buthaino bahike protect khainai joto detail search ito bane contact khai di bo joto guideline nirnai hengka norok kaidani tawana di kai income khai buskango future rang khlai di haimle na sir आव आबो नरो आं बाय जुदि कन्टाक्ट खाय के हंके इको सेमाना तलांनाय रनो बां आं बाय कल खायमोन बिसिंतै बेबांनो बागान जाबाय खा अदे अंश बरक जायाबो दङ बरक इको ताबु मालना फै दंखु दिनै बुतलां थांबाय गया आ बररंनि बागान जाया बंगारं बिजित खायनाय थाङै बरनो जेतसाखौ नां जारेनि थाखाय बागान निनाव कोनो सरकार टारगा कोनो कन्टेक्ट करिना एहे कोनो सरकारनि आबो पाब्लिक निनि नोंता आनि प्राइवेट लिमिटेड मांखा प्राइवेट लिमिटेड आबो चितो देहरमा प्राइवेट लिमिटेड चारा ना सरी हाका ताकलाय जे सेमाना तलांनाय बागान जाया बरनो ताकलाय थाङै आं बागान जारनानि बरनो आं निजे थाङै बंनो बारियाव थाङै बाहायके ताम खायनो नांगिया आबो गाहाम को थाङै आं बरनो फोरोङै सिनायते ताबो वाति हाकलायखे आं थांसिनाय काइमा तो बरक बाक्सा काइबिखे आबो सिगांरको काइबिखे कल खायहर दङानो मियाबो कल खायहर दङ मिया यां साकमा गादनि काइख्या हाके यां बिलुनिया बखक तलांनाय दङ बरकबो काइख्या यां तम छनाय कमलपुर आइंगो नाफायख्या आबो खो पुलानि बेसन तलां थांबायख्या 200 सारा बबो काइख्या हाईएस्ट ताकलाय बसरो जे सारा दं माने हाईएस्ट बोसोराव रहका खरकसा बरक न को 300 रक आबो हेरो रहका हाया हाजारनि ऊपर करिखु ना करिखु आसो एंका ताकक ताइ बखक सं तुमुनो हाजारनि ऊपर बरक o sarano kainai tongkhangka ang aro nijino thangai visit khaino rokno phunungnai bagan kotor ke 100 200 rokno bo bahike phunungno ba kisa misa rok ba abo hanya just brok ni khomota pairman brok khaikena tomono obono business khai buskang rangka bangklai phalnani ama hai hazar ni uporo jodino bagan khaini tongkhangka angni jibo thangai abono sagi norong buskang phunuknai engka abo simia taklai bosoro jara apil boroi phalai jotoni rangka bang mangkhuknai amhai bo sinthani khobor sokpaijak tongo a bagano bahanya o malik bai thangai ang norok ni kango tubai o bagan phunuknai norok nai tongdi tamne ka kebo sawo e obo kai rangmaya hudda hainiuso phunugo bro hai rai am haya enga oma hai obono kai success ngai rang income khainai kebo 4 ton kebo 5 ton kebo 10 ton oma ke phalai bosin thani information sokpayo sar taklai o boroi phalai belai rang mangkha ama herota enga lakh ni upor 3 लाख 2 लाख 4 लाख 5 लाख कामा के मानै बतong हंका आमहि बहाय नरक नि बुसकां फनंनाय हंका जागाना मागानां खाइ तनमानि सलाई किसलै इनकाम ngo नरक सारसि तो बे कन्टेक्ट खाइ काइलाइदि नरक नि बुसकां ताइ फनंनाय बुसकां ताइनि नि कक साजांनाय जतंग सर कक साजांनाय हिंका तो ताम साइ को केबो जुदि ना फैनो बुंखोबा ता बुसकां ना फैमान आनारो जे नांसा ताबो एकदम सीजन बरायनि निने आइंगो तम छनाय आसा श्राबनो हंके बिनि ताकलाइन जरति सीजन पाइसि तंखा नों काइले मानो काइ मानफोन आजार हंके ताइ बुफां तरिलिया पाइथक सीजन बा कारण 4 मास 3 मास गइबो बोसोन बथै मानासा आबन बगे आसा तरियाता काइनेनि सीजन के ताबो बैसाख इको चैत्र बैसाखनता ताबो तो चैत्र फाइतों खबले आबो हाय इको फाल्गुन रगं काइबि खानरा तलांनाय रकबै hingga kaidi hingga o je boroi o sara no norok ani bagano bunungnai ang taklai kaya mane 500 ni upor 1000 ka to tui rokainai ani jaga do kisa kom busuk sagno saimia tabo space ang goni pekho ang o jaga ni sara dalangmani ani bagano kaimani ani jaga o ang norok no joto detail phunungnai ang bahin taklai sarchi to naro ni dalangni kainai ano anga bunyo saite kana thantai se do kom khaino kisa masalai ni ta anla rang komba na sa da ka norok na ang phunungnai nai tongdi oba ani ang norok no kok rijak ani bagano kaimani tei a jaga bahika thai abo ba ang norok no phunungnai enga obo ang buya pir sei na yana haita norok nai tongdi enga
ta kiri dita wana di sar bai da ekdom chini laijak sing ganda no norok kono risk kiri bo kono bandi nai jadia boyes bum thonga bhanera phuri thonga একদম অরিজিনাল মাল মানাই কোনো 2 নাম্বার ইমে ইয়া নারো পুরা অরিজিনাল মানাই ga guarantee সহকারে একদম কাহাম অরিজিনাল মানাই যদিন মাই আঙ্কা মাই তুই বনন সোংবাই ফিনাই তো ইসা থাইমার অইনার থাই দং খাঙ্গা থাইমার ga tinin bagai singno jotona hambai joton khulumka bwskang salo nuglaini Cái gì cũng không